खुलुमबाय लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ लाबोनानै फैदों नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट बा जोबजासिम नायलांबाय थादो दिनै आं फैदों क'क्राझार जेडी र'डआव लटिका इस्वारि दख'ना दखानाव बेना आब'ना दख'ना गोदान खुलिदों बेयाव ओपेनिंनि थाखाय लेंहरदोंमोन आं फैदों बेयाव बे आब'आ जाबाय आब' माइनाव आब' प्रनितानि बिब' लटिका इस्लारि आरो बेनि आब'नि दखाना जाबाय हायना हटेल खाथि आरो नांजाबनाय हायना हटेलनि नांजाबनाय आरो माइनाव दख'ना दखाननि गेजेरावनो आरो बिराद मोजां प्लेसआ जेडी र'डआव हायना हटेल खाथि आरो माइनाव दख'ना दखाननि गेजेराव बिराद मोजां स्कुल खाथि ललिता इस्वारि आब'नि दखानाव ओपेन खालामदों बेयाव बे जाबाय जोंना माइनाव आब' प्रनितानि बिब' बे आब'आ प्लेसआबो बिराद मोजां हायना हटेलनि एकदम नांजाबनाय नेबार एकदम साइडनि खाथियावनो आब'नि दखानाव मा मोनो देखायदो मा मोनगोन आरो माबाफोरखौ बुंग्रोदो बावहाय नै लफाय दख'ना मोनगोन बिबारब्रे मोनगोन पेनेट मोनगोन सिजौ मोनगोन आब' एसे देखायगोन आब' देखायगोन दे आब' एक्सपार्ट खा आब' देखायबाय थागोन मोनगोन बाथुवा मोनगोन दाम खमनि दख'नाबो मोनगोन 300नि लरेन्सनिफ्राय स्टार्ट खालामनाय नै मार्केट माइदियाव जों माइदिबो मोनगोन इन्दि गासिबो मोनगोन इन्दि गासिबो मोनजोबगोन आब'आ दङ गासिबो आर'नाइ गासिबो मोनजोबगोन जेन'बा आब'आ देखायगोन दा माने जोंना आब'आ बारा रोंजोबा नालाय आङो आब'नि जानानै आब' ललिता इस्वारिनि जानानै एसे दिन्थिनानै होनोसै लोगोफोर माबाफोर भुल जायोबा गाज्रि जानानै बेखायनो एकदम बेस्ट कुवालिटि निउ डिजाइन बियो एकदम दासो फार्स्ट फैदों आं बिब'नियावनो देखायनानै होनोसै बेखौ मोनगोन लोगोफोर 4000 रेन्जनि रेन्जखौबो बुंखाबाय आं बेबो गोदान एकदम निउ कालेक्सन दिनैसो फैदों बेबो हलसेलबो मोनगोन लोगोफोर लांफैनो हागोन बयबो लाइट मोनथ'वाखै एसे खोमसि जादों माने खरदद जादों नालाय ओंखायनो दोननोबो देखाय माखासे उनाबो टेस्टखौनो बाटारफ्लाइ आगरनि एकदमबारे अरेन्ज बेखौ मोनगोन अरेन्ज बेखौ मोनगोन जाबाय स्काई ब्लू बिराद मोजां फ्रेश एकदम बेबो निउ कालेक्शन पुरा आब'नि दखानाव एकदम निउ देखायदों जों निउ कालेक्शन
Lolita Isuaraयाव नि कालेक्सन देखायदों गासिखौबो अरेन्जखौ देखाय अरेन्ज फरमाया था दा बिराद मोजाङै जोब्बाय दा आं थांगोन फुजिनाव फुजिया ओंखाम संदों जोंखौ लेंहरदों ओंखाम जानो दा आं आरो बागुरुम्बानि अनार अनसुमै जों सानैबो थांगासिनो दङ फुजिनाव दा आब'मोननिफ्राय बिदाय लानानै आं ओंखारलांबाय फुजिनि न'आव थांसै जों लांगासिनो आब'खौ धिर बिलाव दा नायदो धिर बिला
बिराद मोजां जायगा नों नुफेराखैबा बिराद मोजां मोनगोन बेयाव थांनानै आब' आं थाङाखै मालाबाबो दिनैसो फार्स्ट थांगोन आरो दिनैसो फार्स्ट वेलकाम टु धीर बिल लोगोफोर दा जों नाव गाखोनोसै ना फैदो আসো বঢ়িয়া সীতা হ্যাঁ পানি নাই না কিনে খাই দে দেখে সর গঙ্গা মায়া সর आं लाबोबाय दिनै बिराद मोजां मोनबाय माबायदि मोजां मोनदों खिन्थादो नेक्स्ट फार्स्ट फैदोंमोन बिराद मोजां मोनदों नेक्स्ट टाइमाव आरो फैगोन नेक्स्ट टाइमाव पिकनिक जानो बबेयाव थांबावनो न'आव थांसै न'आव थांसै जाबाय जायगायाव थांबावनो थांसै बिराद मोजां मोनदों दिनैनि डेटआ सानडेआ बिराद स्पेसियेल जादों दिनै थेंक इउ सो माच माइन्डखौबो बिराद रिफ्रेश मोनदों आं बेरायनानै दा भिडिअखौबो बेयावनो एन्ड खालामबाय नेक्स्ट मोजां मोनसे भिडिअ लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बेखिनिल' आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम पेजखौबो फल' खालाम इन्स्टायाबो फल' खालाम नेक्स्ट लोगो मोनगोन बाय बाय गोजोन्थों